दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय PM SevaNidhi। आं अलरेडि बेनि सायाव एप्लाइ भिडिअखौ बानायखांबायमोन लोगोफोर। नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ बानायदोंबा नोंथांनि फैसा हाबनायनि लिस्टआ ओंखारनानै फैबाय। नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामगोन आं दिनैनि भिडिअआव लानानै फैदों। लोगोसे बे स्किमनि बेनिफिटआनो जाहैबाय लोगोफोर, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नोंथांनो बिजनेसखौ डेभेलप खालामनो थाखाय लामा दथाफोराव फिसा फिसा दखान होनाय, मैगं बेफार बायदिसिना फालांगि फिसा फिसा होनायफोरखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आपग्रेड खालामनो थाखाय 10,000, 20,000, 50,000 नोंथांमोननो लन होनाय जायो बिना हुदाव। नोंथांमोननि गेरेन्टि गैयि हुदाव बे फैसाखौ होनाय जायो। नोंथाङा बेखौ एप्लाइ बानायाखैबाथाय दाबो एप्लाइ बानायनानै लानो हागोन। आं अलरेडि भिडिअ बानायना दोन्दोंमोन मोनसे। दानिया लोगोफोर जोङो बेनि जाय बिथांमोना एप्लाइ बानायदोंमोन दा बिथांमोननि नामखौ चेक खालामगोन। गिबियावनो लोगोफोर नोंथाङा नैबे 3 डटआव थुनांगोन। जों बे 3 डटआव थुनोसै नामखौ चेक खालामनो थाखाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे स्किमाव थुबानो जाबाय। जोङो स्किमाव थुनानै नैबे भेन्डार सार्भे लिस्टआव जोङो थुगोन। दानिया लोगोफोर बेयाव नोंथाङा नोंथांनि रायजोखौ सिलेक्ट खालामनांगोन, स्टेटखौ। जोङो आसामखौ सिलेक्ट खालामगोन बेयाव। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे ULB नेमाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। जों बेयाव मोनसे डिस्ट्रिक्टखौ नायगोन। जों बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौ बेयाव नायगोन लोगोफोर। जों नैबे क'क्राझाराव थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे सार्चआव थुनानै होबानो जाबाय। जों बे सार्चआव थुबाय। सार्चआव थुनायाव लोगोफोर नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों, नैबे लिस्टआव जाय जायनिया नाम दं नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन। बेयाव गोबां बर'फोरबो दं, नुनो मोन्दों लोगोफोर। गोबां बर'फोराबो सिलेक्ट जादों बेयाव। नोंथाङा नेक्स्टआव थांनानै नायबाय थानो हागोन। बेयाव गासैबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जिमानखिनि बेनिफिसारि बिथांमोननिया नैबेयाव लिस्टआ फैबाय। आरो नोंथाङा दाबो बानायनोबा दाबो बानायनो हागोन लोगोफोर। बेखौ नोंथाङा आं अलरेडि मोनसे भिडिअ बानायनानै दोनदोंमोन, नोंथांमोना बेखौ नायनाबो बानायनो हागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियामोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो। आरो लोगो मोनगोन बेबायदिनो नेक्स्ट भिडिअआव। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।